जेनेबा ओरैनो मा होननो माने दा जोङो मित्र ज'टजों गेलेनाय हिसाबै देरहागोन होननानै सानदों आरो मिजिंथिदों। दा मा जायो रायजोफ्रा जेसेबां माने हेफाजाब होयो बिनि सायाव सोनारगोन। उनाव मिन्थिगोन आरो रिजाल्टखौ रिजाल्ट होयोबा जों ओरैनोथ' बयखौबो एसे हेफाजाब होनाय बायदि बांसिन नुदों आरो एबार। दा मा जायो उनाव फिथाइया मोनबासो मिन्थिगोन जोङो। बेनो आरो माबायदि मावनांगौ जौगानायनि थाखायथ' मावनांगोन मोजाङैनो आरो मावोबो माने बिराद खस्थ' खालामनो हायो आरो बेखौ आं मानिनांगोन आरो खस्थ'खौ खालामनो हायो आरो उनाव चान्स मोनबाथ' मावगोन होननानै सानदों आरो आं बिदिनो मावगोलांगोन जेनेबा रायजोनि थाखाय बेनो आरो जेनेबा ओरैनो मा होननो माने दा जोङो मित्र ज'टजों गेलेनाय हिसाबै देरहागोन होननानै सानदों आरो मिजिंथिदों। दा मा जायो रायजोफ्रा जेसेबां माने हेफाजाब होयो बिनि सायाव सोनारगोन। उनाव मिन्थिगोन आरो रिजाल्टखौ रिजाल्ट होयोबा जों ओरैनोथ' बयखौबो एसे हेफाजाब होनाय बायदि बांसिन नुदों आरो एबार। दा मा जायो उनाव फिथाइया मोनबासो मिन्थिगोन जोङो। बेनो आरो माबायदि मावनांगौ जौगानायनि थाखायथ' मावनांगोन मोजाङैनो आरो मावोबो माने बिराद खस्थ' खालामनो हायो आरो बेखौ आं मानिनांगोन आरो खस्थ'खौ खालामनो हायो आरो उनाव चान्स मोनबाथ' मावगोन होननानै सानदों आरो आं बिदिनो मावगोलांगोन जेनेबा रायजोनि थाखाय बेनो आरो जेनेबा ओरैनो मा होननो माने दा जोङो मित्र ज'टजों गेलेनाय हिसाबै देरहागोन होननानै सानदों आरो मिजिंथिदों। दा मा जायो रायजोफ्रा जेसेबां माने हेफाजाब होयो बिनि सायाव सोनारगोन। उनाव मिन्थिगोन आरो रिजाल्टखौ रिजाल्ट होयोबा जों ओरैनोथ' बयखौबो एसे हेफाजाब होनाय बायदि बांसिन नुदों आरो एबार। दा मा जायो उनाव फिथाइया मोनबासो मिन्थिगोन जोङो। बेनो आरो माबायदि मावनांगौ जौगानायनि थाखायथ' मावनांगोन मोजाङैनो आरो मावोबो माने बिराद खस्थ' खालामनो हायो आरो बेखौ आं मानिनांगोन आरो खस्थ'खौ खालामनो हायो आरो उनाव चान्स मोनबाथ' मावगोन होननानै सानदों आरो आं बिदिनो मावगोलांगोन जेनेबा रायजोनि थाखाय बेनो आरो